बै कुमार मोना इउटुबारफोरा फुंबिलि आदा मोना होलायसिगोन आंखौसो जावजाबाय थासिगोन। थांनाय बोसोरावबो बिदिनो होनबाय माबा कट सोना लानानै मिनिनायखौनो खोनायाखैनो माबायदि कमेडि खालामनायलै होद आं मोजां मोनाखैलै बिदि होनगारगारदोंलै नायनानै बिराद दुखु मोनदों आङो फाग्ला बिदि जायो सल' खननोसैलै आं दोंसे दे दामग्राफ्रा गैयालै थांनाय बोसोराव आंखौ डेन्जार रायहरदों आरो माबाया गोजोन सारा ओइ नों आंखौ मा मा होनना थांखोलै आंना हिन्जाव रायगासिनो हरसे दिनदों फाग्लासो आं बै गनाखैना आंलाय मा होनखो आङो लोखि सारखौ साफा नालाय साफा होननानै खोन्थादों आरो नङा होमबा सारा दङ खनायाव दा आंखौ दानि स्टेजआव गाखांनायावनो ओइ जयसिं जेबो होननो हादे होनदों एख'नालै सार आं नों साफाखाय एख'ना बिदि होनदाङो साराबो होनथ'लालां होननायालाय होमबाबो दा रायजानो गिलायलांनांगौना बै माबाखौ सिनायोना नोंसोरो जथिला ओमफ्राय आरो अनजालि होननायखौ बिसोरनि हौवाफोरनि नामा मा उजिखां ओमफ्राय सासे नामा आलु होननानैसो मिथियो आङो बिथाङा आदानि नामखौ आं मिथिथ'वाखै आलु होननानै मिथिदों आरो दाथ' गथ'नाया जाहैबाय आंखौ दहाय होनाङा होनना होनदोंमोनलै दाथ' आं आरो खोनाबा थानो हायाना ओरै जाहैबाय दाथ' अनजालियाथ' डेन्जार साफा देलायनानै दंनो आसोलाथ' नुबाय नुनानै जथिलाफोर जाहैबाय ओइ आं सोलायनोसै खोमालै जाहैबाय मा सोलायलाबायनोसै जाहैबाय नोङो उजिखांनाव थांदोलै आं अनजालिखौ लानोसै बिदि होनबाय बिदि जायो फाग्ला बेवाइखौ मानसि मोजां मोनो नामा बिदि होनबाय आरो ओमफ्राय आं होननाय नङा इयो खिन्थु बै आलु आदायासो होनदों मिथिबाय होद बारा होनबाय थायालां फैसाखौबा बेसे हरगोन दा एसेथ' बुरजा मोननांगौमोन मथा मथि गोजानद्राय नालाय लामाफ्राबो 50सो हरबा मोजां जागौमोन आरो थेवबाबो सल' खननोसै माथो रावबो गैयाब्रा दामग्राफ्रालाय नोंसोर सानैजों दामदोलै रावबो गैयाब्ला दामदो र' दा स्टेजआव गोबाव थाबाय थाबाबो ओइ नयनजों जेलसिंजों मा रागा जोंगोन आंखौ जायफ्रा मा गोब्रामबाय थागोन एख' रोङा बिदि होनगोन रोंनायाबा मा रोंगौ बिदि होननानै बुंगोन बिसोरो आंखौ दहायनो होनखादों ससेल' खननानै ओंखारलै नोङो होनदां ससेल' खनगोन दे
आदा सन्जय आरो डेन्जार जोंबाय थायोना नोंखौ दा होगोलां गिदिंबाय थायो ओइ खनायाव थानानै नुबाय थादों आंथ' खननो गोसो गैया इयो माबानिसो नयन आदानिजों जेलसिंनिसो दामग्राफ्रा आंनिया जाय मुम्बाइआवसो थांदों आं थांना होनदोंमोन आं दिरियाव प्रग्राम दं होननानै खनबावनोथ' गोसोमोन दाथ' टाइम गैया जाहैबाय ना नङाबा खनबावगौमोन आङो खाथिनिनो मानसि लोगो मोनबाय थागोन सानफ्रामबो नुलायो गाबोननो नुबाथाय जानला मेला बखिबा सेरजोंनो जानला मेला होनजालांगोन ओंखायनो आं बारा गोबाव बखिला रायजोफोर सिंगारफोर दामा दामि दङ बेखिनिखौनो बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों